दिनै आसामनि केबिनेट आसाम सरकारनि आरो बे केबिनेटजों लोब्बा लाखिनानै बड'फानि नैबे मांखरसालि बा फबनाय जायगा थुलुंगापुरि दतमायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा दावबायफैदों आरो बड'फानि समाधियाव बिबार बावदों आरो मुसुखायाव बिबार बावदों आरो बड'फानि फारसे सिबिनाय आरो मान बावनायखौ बिथाङा होदों। दा बेजों लोगोसे बेयाव थुलुंगापुरियाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय 5 कौटि रां आसाम सरकारा होदों, 2 कौटि रां बिटिआर काउन्सिला होदों। नाथाय एसे सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावबाय जे बेयाव 10 कौटि रां होनाय जागोन। दा बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि जि दाबि बड'फानि जि जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै आसाम सरकारा बेखौ माने मर्यादा होनांगौ बा नटिफिकेशननि गेजेरजों बेखौ मोनसे अर्डार होनांगौ। दिनै बिथाङा बेयाव रायजो राजानि सिगाङाव फोसावलांबाय जे बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै सारा आसामाव फालिनाय जागोन, खुंफुंनाय जागोन आरो सरकारा बेखौ नटिफिकेशन होसिगोन। जोङो बे बाथ्राखौबो स्पष्ट बुंदों जे बिनि जोनोम सानाव कुनु स्कुल कलेज इउनिभार्सिटि अफिस कर्ट कासारि बन्द खालामनाङा, नाथाय अफिस स्कुल कलेज इउनिभार्सिटि खुला लाखिनानै बिनि जोनोम सानखौ खुंफुंनांगौ आरो बिनि गेजेरजों बड'फानि माहारिनि फारसे बड'लेण्ड सोमावसारनायनि फारसे आरो माहारि थांना थानायनि बा माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि हाबाफारि बेखौ जाफुंसार होनाया आगानसे बांबाय होननानै जोङो सानो आरो बे मोनसे जारिमिनारि सान आरो दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथावना सान होननानै जों बुंनो सानो। गोजोन्थों।